Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाबाय मार लोमजादों आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि गोदनायाव नै गोजा नुदोंना मा जादों दे आहा माला गानदोंमोन आङो पिंक कालारनि बे मालानिनो माबाया कालारा नांदो ओमफ्रायहाय दिनैहाय आंहा माखासे आंनि इलेक्ट्रनिक्सनि बुस्थुफोर प्रडाक्ट्सफोर मोनफैदो दखाननि थाखाय बेखौहाय आङो आनबक्सिं खालामगोन मा फैदों आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' फैदो दानिया आं नोंथांमोननो दिन्थिनो नै लाबाय आङो आयौ आइ लाभ रामेन नुडल्स बिराद मोजां मोनो आङो नोंलाय मा खालामगोन बे दंखायोमोन दंनायालाय माबाखौ सोंलाय बेबे कम्फर्टखौ ओइले पिंक कालारनि दङ ओइले डिसवाशआ दंना गैया सोंलाय सासेनियाव डिसवाश ओइले गाहायनिया पिंक कालारा अ ब्लेक कालारफोरालाय माथो मिथिया एसे गोथाव मोदोमोदि आरो मा दंबावो बायनो ओइ बे इथि फैलाय गोथावथार जागोन खोमा इयो नायफैनाय स्वीट कर्नआ मोजांथार माथो फैनाय स' गाइस दायो जोंना मा होनगोन बिल्डारा ओरैबायदि माने मा होनगोन आंनि भिडिअखौ नायबा बिल्डारा मिथिगोन दा ओंखायनो बुंथ'ला आङो ओरैबायदि गाज्रि माने थाबखौनो हेन्डअभार होआखै ओमफ्राय नोंथांमोनहाथ' नुखादों आंनि दखाना अलरेडि जाजोबखाबाय 1 इयारसो बेक जाबाय आरोना माने आं बेनि थाखायनो बिराद टेनसन जानानै आंना मोखां सोखां सिथर जाजोब्बाय मिथिबाय दा सोरबा आंखौ गाज्रि मोननाया मोजां मोनलायलायगोन मा होनबावनो जेबो नङा लाइफआव आपस एन्ड डाउन फैखायो अब्लाबो नै आइकनिकनिफ्राय आङो जोंनि सेलननि थाखाय मा प्रडाक्ट्स अर्डार खालामदोंमोन गासैबो मोनफैजोब्बाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो प्रफेशनेलि इउज खालामनो थाखाय इलेक्ट्रनिक्सनि बुस्थुफोरा आइकनिकनियानो बेस्ट होननानै आं खोनादों even though I'm not a professional hairdresser or something like that but still माने आङो साजेसन लादों आंनि लोगोफोरनिफ्राय स' आइकनिकनिया बेस्ट होननायखाय आङो आइकनिकनि प्रडाक्ट्सफोरखौनो लाजोब्बाय आरोना स' नोंथांमोना नायनो हागोन फारसेथिंनिफ्राय दा जोङो नायनो नागिरदों आरो दा उनाव मोजाङै दिन्थिबावनोसै स' गाइस नै नोंथांमोना नुबाय नैबे सांखिनिया मोनफैजोब्बाय आरोना आइकनिकनि नै कम ओमफ्राय सिजार ओमफ्राय स्ट्रेटनार कार्नार माने हेयार स्टाइलिंनि थाखाय मा प्रडाक्ट्स नांगौ इलेक्ट्रनिक्सनि गासैबो मोनफैजोब्बाय बेखौबो आं मिथिया मा खालामो बेजों ओमफ्राय नै गन गिदिर फिसा ओमफ्राय बे हेयार क्लिप ना हेयार क्लिप ओमफ्राय सिजार ओमफ्राय वाटार स्प्रे बटल गासिबो मोनफैजोब्बाय आरो स' बेसांखिनियानो आरो माखासेयाथ' दखानाव दङ नालाय उनावहाय आङो जेब्लानोखि अपेनिं खालामगोन अब्लानो नोंथांमोना आंनि सेलननि मोजाङै मोनसे टुर भिडिअ बानायनो नायगोन स' दिनैनि थाखाय जोबथ'बाय दायो जानोसै Hey guys, dayo sushi बानायगासिनो ओमफ्राय बिथिंहाय साहा फुदुंगासिनो नै गोथावनो गाइखेर साहा फुरगावखौ नुदो भिडिअ ओमफ्राय रियेलाव कालारा जादोसो कालारा एसां कालार नाङा होदोथ' आङो बुरजा मानि साफा होदो ओमफ्राय इखौ दा माबायदि बानायगोन नोंथांमोना नुबाय थागोन दा इखौ नैबे स्टेभियाखौ होनानैहाय एसे एवफ्रामनानै लागासिनो ओमफ्राय गाइखेर होगोन दै होगोन आरो ना इयाव गाइखेरखौ हरखा देरबाय थानांगोन न'आव थांगोन नङा गिजि
नै तारमाने बिदि बायजोब्बाय बिदि बायाखै नायब्रा वाव नायनाय नोङो मोजां जायाखै होनबा आं इयाव दोनगोन साइजखौ एसे माबादों फाथलाद्रायदों एसे रोजा नांगौमोन ना साइज तारमाने दासो बेयाव बेजों हाननानै जाबाय दा वाव नै जायाखै जाबाय दे दोनदो बेखौ जानायखौ अबार दुगिलै जाबा थारमाने हानबाय थानो नागिरदों नै दहयो आं बानायनाया जा मोजां जाबाय दा ओमफ्राय जाहैबाय बहुत जाब्रां दाब्रां होनानै लाल सा लोंनो नागिरदों आंबो गगा मोनां मोनसोदो लोंदानि बानायनाया टेस्टिथार जादों दायो आङो एसे मेकआप खालामनानै लानोसै खानायखौ खाना थांसै माने बेलेग स्टाइल बानायनो सानदोंमोन आङो खिन्थु प्रग्रामाव थांबा खानायखौ खानानै थांबाथाय एसे गरमा खम मोनो मोसानानै जा गरम मोनोना बे गरम मोननायखौ खम मोनो आरोना स' आं दिनैबो खागोनसो नै दानियाथ' आं जाबाबो जायाबाबो गावनो देलायो नालाय गोदोथ' शुटिंबाबो बा माबा मोनसे इभेन्टफोराव थांनोबाबो बा माबा मोनसे प्रग्रामाव थांनोबाबो मालायजोंसो देलाय जायोमोन दाना गावनो देलायसै जाबाबो जायाबाबो मा दोननाय दोङो गिलुलु मोसाथां माथां जि गोदोरथार थिरासासो जि एदाव सोयो आरो दा बेमार जाबायनो गोदोरथार जाबाय 10 बोसोर ना 9 बोसोर जाबायनो 10 बोसोरसोल'सो थायोदि जि बार बारदो बारहुंखा बारबा गैला इथिफोरनोसै नै हाजिरा मावगासिनो मेगन रानना थाजोबो जोंनिया प्रग्राम थांनाय माबा थांनाय नायनाय अयथासार हामा जाजोब्बायलै आयै अननाय गैथारैलै नोंसोर मानसिफ्रा ओइ मानो इ फिलाया थांफिनला नामा गोथां गोथां जाला सान्दुं गोसा जादोब्रा इसा सान्दुं दे हाजिरा मावग्राफोर बाङाय मोजाङै माव